खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं किलिकां ब्रह्मआ दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफ्रानो जाबाय फारियै दिनै अदालगुरि फरायसालिमायाव बर'नि गिबि बिबार लाइसिनि 100 बोसोरारि फालिथाय फालिदों गरेस्वरनि जाखांफु फाथै आबादारि हांगामा नार्जारिया बयनिबो थाखाय लाबोदों गोनोखो आदबजों फाथै आबाद मावना लाख रां खामायनायनि आदब खायदा गोसो गुदुं आबादारि बिथांमोना ट्रेनिं लानो गोसो दंब्ला 9435176641 जानबुं नम्बराव फन खालामनानै आबुङै मिथिना लानो थाखाय खावलायदों अदालगुरि जिल्ला एबसुनि अंडर 13 जोलुर गेलेनाय बादायलायनायनि जोबथा गेलेनायखौ फैगौ 29 खालाराव खुंफुंनो लाहार फाहार सतीश चन्द्र बसुमतारी आरो प्रमद चन्द्र ब्रह्म बिथांमोना बर' थुनलाइनि जारिमिनाव सान अखाफोर बायदि उरखावगोरा ब्रह्म सालाखाथि एनटिपिसिआव खुंफुंजानाय गार्लस एम्पावारमेन्ट मिशन हाबाफारिया थुंगेबाय बिबार लाइसि नङामोनब्ला बर' थुनलाइनि जोनोमा गोबाव सम लाबावगौमोन बिश्वजित दैमारि दिनै सानसेनि रादाबफ्रा एसेनोसै गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन